गोदो मालाबा आइजों नांलायनानै गुबथा गुबले बुलायनाय बायदिसो जों क्लाब बुनाय बेनाव जों बोखां लेंहरनांसिगोन मिस्ट्रिफोरखौ नाथाय थोरसियानो दाबो सोलानो मावबावाखै Kelima senafer ang nizuban blow ito ng fin kiu sabor lebe seber mazeu zeu phobar na mohla senafer damgoy embra blosko pura girls na lang wanda bai pura interesting kamna sesta kalaman ang senafer price senafer dineni blogs ko ang zanan pa start kalamsi na umabay to door ni se ani फैलाय बाय लोगोसे दङ नै बिराद जाब्रा बायदि ओंख्रै माने गोजां बोथोरनि पुरा ओंख्रिया हजम आरो दिनैना बेयावनो मटर फुलकबि आलु फाट्टा कबि दाबुंसै जाना मालासो संलाबायनां दिनै दिमागा बारा मोजां नङा सुनाफोर जाब्रानिसो संगोन आङो गोथावनि सायाव बारा मिन्थिबाय थाया दिनै ज' जाजाय ज' संगोन लाब्रा पुरा बेदरजों बेजों गोथाव जानोबा जायाबाथा जानोबा जायाबा था दिनैनि ओंख्रिया बे साराया ओमफ्राय दानिसो बालाजों फुख'जानाय आरो दा ओमफ्राय दानो गुदुंनि भाब हारसिंनो कालिया जालांफिनगोन जाल्लासो बे सारायजोंबो ओरैहाय थाव सेरनानै लाबाय नै पासफुरन एसे सेरबाय सामब्राम सेरबाय जाला माला जाब्रानिसो संगोन आङो दिनै सरामाथाया थिग नङा बै सामब्राम गुफुर देनायखौ होखाबाय बेदरखौ बब्र' होनानै लानोसै आधा केजिल' बेदराबो नै जेनेबा मेरला सदनफोराव लानानै फैगोन गोथाव मोदोमखाबायानो रागा जोंबाबो अमा बेदरनि खुसबु मोनबाथाय थान्दासो जाफिनखायो थाबथां थिबथांनो जाथारा आंजोंबो जारलायानो जुत गैया संख्रि हरनानै एसे एवथुमखाबाय नालाय एबारना हालदै हरलायबाय आङो अमा बेदर एवनायखौथ' प्रसेसखौ बयबो मिन्थिखायो बायदि मोनखायो आङो खालि बे लाब्राजों बोरै सङो बेखौ एसे आङो देखायफालांसै नोंथांमोनजोंहाय आरो जाय जाय रोंगौसै आंना सनाफ्रा गोरों गोरा गोजाखासै आरो सोरबा बिनानावमोन फंबायमोन रोङाबा नायदो बिदिनो बानलु गोरानखौनो हरगोन आङो थैदो दानाबा एवथुमहांनायावनो खनजाथावसो नुखाबाय नै मेजेमसो गलाबाय थायो बारा एवनानै लाब गैया ओंख्रिखौबो गारलाना हरखानोसै ओंख्रियाथ' जा बुरजा जाबाय बेदरखौ दा नागिरना मोननाय जासिगोन आरोना जेबो नङा कफिया जबलांखायो दा एडजास्ट जालांगोन दा नायजाथ'वा बेदरा एकदम अन्दरावसो बेलथायनो हाख'लायै सायावनो फैख'वा ओंख्रिया जेव नालाय बिदि संनानै होदों आं दिनै मोथोसो मोनगासिनो आङो र' नायदोरा एबारना बेदरा बबे बुहुमाव थाहैजोबखो एरख'नो हाया जबथोंसै एसे खोबहाबनानै दोननोसै आङो दङ दंनाया ओरै खना खनलायाव दंहैजोबो आस्थे बहननानै खोबनानै दोनसै आं एलाय ओंखारहांबाय नै अन्दरावसो दंहैजोबो बेलाय माथो जबहांबायानो बेदराबा एसे नुजाहांबाय नै मोजां थावल'सो रादों सिखारबायानो नुवाखै ओरैबायदि उन्दुनाय ओमफ्राय आखायावसो उन्दुलांफिनबावबाय नै बिमाया दा उन्दुफाबाय थानांगोन ओमफ्राय बदल होदो एबार बिफाया मा जागोन आंनि गथ' गोनांनि ब्लग्स बानायनाय नायदो एरै एरनानै मिथिला आङो बोरै जाखो ओमफ्राय ना दै होनाय समावसो खिन्थानो हाबाय आरोना लाब्रा सिस्टेमसो नालाय एकदम दैया होखाबाय गोदौबाय थाथोंसै आरोना ओमफ्राय उन्दुनो अहायाखै बिसिनायाव थासोमफाबाय थानांगौ बिफायासो बदल एवनांबाय आरोना एसे ओमफ्राय होमब्लाबो आं नायबाय जारला मोजाङै देखायनो सानबाबो देखायनो मोना बिदिनो आंना आद्रा खिद्रा आरोना गोदौबाय थाथोंसै गोथाव संनो सानदोंमोन गोथावसो जालायलांबाय मोदोम फुरायलांबायसो दुन्दिया होबाथ' आरो जोबाबो सिखानायसो दंबावला आरोना सनाफोर जाला जाब्रा जाहोनो साननाया दाना गोथावसिनसो जालायलांबाय बिदिनो आंना माबा मोनसे संनो नागिरबा माबा मोनसे खिन्थु बेबायदि लाब्राया बिराद गोथाव जाखायो आंनि थाखायथ' बेस्टखा अमा गैयाबाबो अमा दंबावोसो एसे जब्बावथों जाबाय सनाफोर दुन्दियाबो एसे हरबाय एसे मस्ला हरबाय आङो दिनैसो गरम मस्ला एसे हरदों ओरैनो गोथाव जाबाय नै बरिया नायनायावसो बारा स्पेसियेल नुवासै बाट आसलियाव गोथावसो नुखाथारबाय आखायावनो साखिनोसै दिनै गोसोआ मोजां नङा नालाय नङाबाथ' आं अमा बेदरबा खुरैयावसो साखिनायो प्लेटावसो साखिनायो गावहाबो गैया दखानाव मा लायब्रबनानै थांखोथाय बरिया
गोथाव सङा सानदोंमोन बाट माथो खालामनो अमा बेदर नालाय आरो हासबेन्डबो जानायनि खोथा नालाय गोथाव जाबाय आरो रागा जोंबाबो माथो खालामबावनो गोसोआ मोजां नांबाबो ओंख्रियानो हारसिं गोथाव जानानै होखाबाय अट'मेटिकनो ओमफ्राय सनाफोर आंहा दिनै पार्सेलबो सफैदों फिसाजोनि नै एकदम दाइपार आरोना आं बिदिनो गिदिर गिदिर दिहुननानै दोनखायो आं आगोलाव अबेबा भिडिअ'बो देखायदोंमोन जेब्लानो सफैयो अब्लानो भिडिअ'बो सामिल खालामखायो आं बेखौनो बिहरो आरोना नै बामथामखौनो खनसेनो मोननैखा आंना बटखनो ओरैनो फिसा फिसा पेकेट बायनायनिफ्राय बिदि खनसेनो गिदिरखौ बिहरखाबा एसे लाब जायो आरोना ओरैनोथ' एल साइजफोरा नोङो 18 थाखा गाहाम गोलैहैयो मोजांफ्रा ओमफ्राय ओरैनो अबेबा 15 थाखा नङा होमबा सनाफोर जायफोरा बिमा दाइपार बाहायगासिनो दङ फिसाफोरनि बे मिन्थिखासिगोन आरो ओमफ्राय बेखौ बुरजा बिहरबा बिदिनो मोनसेयाव 9 थाखाफोर गोलैहैयो नालाय एसे बुरजा बिहरनाय नालाय लाब जायो ओंखायनो बेखौ बिहरो आङो बेफोरबायदि बिहरबायनायनि थाखायनो बिमाफ्रा भागो मोनलाय लांला आरोना सनाफोर बे मोननैजोंनो नै 900 एसे बारा गोलैबावबायसो ओमफ्राय बिदि बिहरनाङाबाथ' मोनबायमोन ना खिथाबबो सुला जाहैबाय नालाय प्लास्टिक बाहायबाय थाला जाहैबाय नालाय सुनो बानायनि साजाया बेनो जाहैबाय आरो बिहरबाय दिनै सफैबाय आरोना सनाफोर आंना ओमफ्राय दिनै जानायखौथ' देखाय रोङासै थोरसि जोंख्लाबजोबनायखौसो देखाय बारा गोथाव सङा होननाया एकदम ओंख्रियाबो मोनसे बेनो जा देखायदों बेनो खुरैयाबो ओरै गंनै खालि गंथाम आरो जानानै एकदम साफाय आरोना नायलाय बेनाबो जों बोखांनो लेंहरनांसिगोन मिस्ट्रिफोरखौ नालाय थोरसियानो जों आरो दाबो सोलानो मावबावाखै गोदाव सोराव जानाय साफाय हाबाब दाना ओमफ्राय दाख्लै न'आव थानानै गया लाबफानो बावदों मालाबानि अर सखन्दा नैबेल'सै बेखौनो फेलेबसे जानोसै बोरै गया ओमफ्राय दाख्लै न'आव हाननानै लाबोनो बावनाया बिदि जाबाय गया मिनिनानै थैबाय बेदर जानायखौ एसे कन्ट्रल खालामनो थाखायल' आरोना ओंखाम जायै माबा बिखुनजोनाव आलासि जाहैनो थिनहरदों आङो थाङा ओइ थाङा बिखुनजोनाव बिजनियाव फ्लाइटनि टिकेट गैया आरो बिजनियाव थांनो हाला आङो सोरबाफोर अनलाइनावबा दाना हरदों बिथांनो अयथासार सुनि साला आलासि जानो होनबाथाय नमस्कार आरोना बे बिथाङा बाय बाहागि अबेबा थांगोन अबेबा मागोन बिनि आसा दा खालाम आरोना बिखौ ओरैबायदि थाङा बियो जेने थेने न' खम जारला बेफोरजों बिथांजों हाबा जानायनिफ्रायनो आंहाबो आलासि जानाय मा जानायखौनो बावगोमालांजोब्बाय गोदो सिख्लायाव जाबायसै नोंना बेनोमोन थोजासे जाबाय दा हाबा जाबाय जानांला होननाय बादिसो गावथ' माना खालामा बाट हाजबेन्डानो थाङाबा आं मालाय बहा थांनो मालाय लेंहरग्राफ्रानो जावैसो फैबा आलासि जाफै बिदिसो होनोबा आंनिफ्राबो आरो गावनिफोरावथ' जेनेबा मानि बंस'फोरावथ' आं बहा थांनो रोंनो गाव लाङाबा गैया सनाफोर एकदम आलासि जानाय गैया ओंखाय बिदिनोथ' दाख्लै आङो बिमायनि फिसाजोनि हाबायाव थांबा सोरजोंबा बुंजाबाय हाबा जाबाखि मानसिया बिदि बावनांगौ होननानै खम जारला आंजोंबो सनाफोर थायाबो सोंहरगासिनो फैला नामा फैनो रोंला नामा होननानै खनसेबो मालाबा बोसोरसे बारलायनासो थांनाय जादों मिथिबायना नानि गोरलैजों जाबजों आरोना गोदो मालाबा आइजों नांलायनानै गुबदा गुबदि बुलायनाय बायदिसो थांनो गोसो गैया बिदिसो सानगोन आरोना मानसिफ्रा जेन गोदो एकदम फिसाजोखौ हरामोन जेने थेनेसो खावनानै लाबोदां जेने थेनेसो लाबोदां नांलाय खमलाय बिदिसो बिना डिजाइनानो आरो थाङा माने ओरैबायदि बायो दा जों थाङाबाबो जों सोलाबाबाबो आइयाहा गावबो फैजायोना दाउ दङ गिदिर होनलायथारबाय दाख्लै बिस्रा माने गाव जानानै बेदरखौ जोंनो हरनोसैमोन आरो थाङा ओंखायनो होनबाय थादोंमोन आं ओंखाम जानायावबो थांदो बाल बिजनियाव थांदो दाउला गिदिर दङनो जानानै एसे लानानै फैदो होननानै थाङा जारलासो बेजों आरो दाथ' आंबो थांनो सोलाबसिनबावा फिसालानि फरिखा बहा थांबावनो थांनाय नङा सनाफोर गैथ'ला बिखुनजोनाव थांनानै बहुद खमखासै बेना बिबोनां सिख्लाफोरबो न'आव होंगो दोंगो थानाय गैया नालाय जोंनाव ओंखायनो थांनो बायो खोमा बिदिसो बुंनांसिगोन आरोना बिखुनजो बुरिखौलाय सोर नायहैबाय थाबावनो बिदिसो होननांसिगोन जों थाङाबाबो एसे बिखुनजो बुरिखौ नायनानै फैदो होनबाय आङो गैया बिजामादै हारसिं बर्थमान बेहाबो नायनो लुबैना आइयाबो मालाय बिजामादैयानो डिस्क' डेन्सारसोबा आलासि जानायाव एकदम जिर' आरोना थांबाबो बे जेने थेने थांबाय ओमफ्राय न'खरनैल' बाहागि दङ बिसिनावल'सै
रावनावबो आहा जाहा गैया जोंना जेरावबो थाङा गाव खाथियावनो बिजनियाव गावनि आनैबो हाबा जानाय दङ बेयावबो थांनांगौ बेबो बुहुद दुर खिबा जेने थेने बेसेबांबा गोबावजों खनफाल' थांनाय जायो स' माथो होनबावनो सोनाफोर सोरबा सोरबा आलासि जानो मोजां मोनग्रा सोरबा सोरबा आलासि जानो मोजां मोनि मानसिबो थाखायो सोरबा सोरबा मालाय बिखुनजोनाव थांनो बेफोरबायदिबो थाखायो बाट आंना बारा आलासि जानो मोजां मोना हासबेन्डाहाय ओमफ्राय जों थाङो थांनाया ओमफ्राय बुहुद खम आरोखि बियो हारसिंथ' दुरखिबा दा बुंसै सोनाफोर अबेसे बेस्रा एबार न'आवबो खम थाहैनायानो जाखाबाय जोङो थांनाय नंला आरोना बियो अब्लाबो नाजाबावगोन आङो मालाबा थाङो खोमा थिनहरगोन आरोना आङो दाथ' बहा थांबावनो थांनाय नंला बियो बाखांखांनो आइया खनथामसो जाबाय फैयावबो होनहरखानायमोन दाउ मानै दङ नोंसोर फैयोबा दोननोसै जाथ'ला होननानै ओमफ्राय गद गैया होनबाय नालाय ओमफ्राय मालाय दाख्लै गावस्रा फुजा होनायाव मासे क्रेब जाबाय गिदिर बोथिथाम बोथिब्रै जालायनायसो गावस्रा ओमफ्राय नै दा बिजामादै फैबाय होनबाय आरो सोंहरबावबाय बिस्रा जायाबा आं फानसै बे दाउला गिदिरखौ जानो हानाय नङा न'आव होननानै बहा थांनो फाननो थिनहरनांसिगोन आइखौ एनिवे सोनाफोर माथो बुंबावनो मालाय थाङिखौलाय आरो खिजानि सुथि जोबनायनि सिगां खनसे थांबाय फैनोबो हागौ थिनहरना नायबावनोसै आङो खनसेबाव ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै मानो गोलाव खालामबावनो आरोना जायफोरा बेखिनि भिडिअखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय बेल आइकनखौबो दाबायनानै गालांदो बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय सोनाफोर स' थेंक इउ स' माच